बाबा मोनदोंनालाय एसे मोजां फुरा गयनो न'खर लुनानै होबा जों नाङा बेबायदि न'खर खाराबा टाइमिं बेखौ होनाय जायाखै नालाय आं बेखौ फसायाव एसे फंनैसो बाथ्रा बुंनायाव सिबायफोर बिसोर एसे दुखु मोनदों आरो आंखौ नोंनाथ' सालागाथि एकाउन्टआव सोनो हायो थाखाया नङा होमबा बे गभर्नमेन्टनि थाखा सोनो थाखाय नों एकाउन्ट गोदान खुलिनाङा नोंनि एकाउन्ट थाखानायावनो नों सोना लानो हायो बुजिबाय दा दानिया दाना नों जेराव एकाउन्ट खुलिनानै सोबाय जोबजासिम बेयावनो सोनांसिगोन दाना बे नोंनि बै एकाउन्टखौ क्ल'ज खालाम हाला गथिखे नोंसोर दाना चेयारमेननिफ्राय एकाउन्टआव लायजोबदो आनिफ्राय दानिया नोंनि न' लुनायाव नों एसे हा थिखोनाय माबानाय दै लुनाय आरिनाय नोंहा एफा एफा मावफानांगौ दैनि ओमफ्राय बे नुलायनि समया जाहैबाय 3 मास माने 90 दिनाव बे न'खौ लुखांनांगौ नोंहा 90 दिननि जायगायाव 95 दिन लुखांबाबो जे सानबा दै लुबावनांगौ खोथाखौ बुजिबाय प्लास्टार टास्टार होखांनानै रं थं होखांबाबो नोंहा बेखौ सुनांगौ मानांगौनि थाखाय आरो सानबा होबावो 95 दिननि थाखाया बेसेबां 21,280 थाखा बे नों 21,200 ওই যে ঠিকাদার ওইটা সেকেন্ড ঠিকাদার তোমরা না এই যে কামটা সেভ করার জন্য মালিককে কয় 3টা দিলেও হয় টাইম দিম না দিলেও হয় কাউসা খামানিखौ खमायनो আপনি রইটু পাইছ না কোন আমার হেড মিস্ত্রি কাছে শুনো আমি হেড মিস্ত্রি না দেখালি শুনো এক ডাল দিয়েও তো হয় কিন্তু আমার এস্টিমেটটা এরকম না সরকারি ঘর না ব্যক্তিগত ঘর হলে আমার 1,30,000 ব্যক্তিগত হলে তো আমি এক ডাল বানাবো এটা ব্যক্তিগত ঘর না ঘর বানাইলো এটা থাকে এস্টিমেটর 4 ডাল আছে 4 ডাল এমনি টাকা টাইম আছে ফরম্যান তাহলে 10 এমএম 4 ডাল বুঝছে আর এইগুলা ইলিগাল ইটাও তো মেলা লাভ করছে ইটা স্পেশাল বুঝে না মনে হয় 저 무. 좀 미가시. বইনি কুবস 의자ও 의자বাইবা 뭐야? 아니 나 의자 가요 아니 아니 사카는 বইনি কোন 의자বাই जोङो जाबाय सानबाय जों मानिया नागौ बिदिनो खालामबोदों ना हायाखैमोन नालाय नायफैया मानियाबा चेयारमैन जी बोलैखाय आंना सतर्क गैया बेफोरबायदि मावनायनि खुनु माबा जायो ओमफ्राय नों बै बांगालफोरनियाव थांना नायलाय बांगालफोरनि न'खौ नायदो नोंसोरो नालाय ओइबा मावनो हायाखै मालाय बुजियो रोङो बिसोरो नोंना बर' जाम्बाना जेरावसो लाल माथिना नाय नोङो मालाय सनसना गाबावो सुनानै बिदि होयो आं बेखौ बुंनायाव दाख्लै आं बिसोर दावराव मोनथियो आंखौ बिसोर दावराव मोनथियो अबजेक्सन गैयाना सोरबा सासेयाबो सोरबा व्यक्तिगत सोरबा थाइसे थाइनै होदो नामा लुगार थायोना बे खोथा बुंनायाव दा आं बिसोर दावराव मोनथियो बेखौनो कमप्लिट जाबा खोथा जायोना मोनब्रै होनांगौ मोनथाम होदों थोर मावलायदों बाबा सौख्रोखारसैमोन बे गथ'खौ आंनाथ' गैबावा बेयाव आं मालायखौ बुलाबायग्रा आरो रांनाव दं एखुजोब मोनदोंनालाय एसे मोजां फुरा गोजाननिफ्राय मोजां हरदों चेयारमेननि आखाइनिफ्राय गाज्रि जादों बेखौ जोंखौ बखियाखै मोनसे खोथाखौ गोसोआव जब खार्डआवसो माबागोन नै माबागोन नै जब खार्डआव हाबगोन गावसोसो लाङोलै बेखौ मोना
बेखौ गासिबो नोंसोर मोनजोबगोन नङा मोनाथ' दा नोंसोरो अफिसार बेबो इन्जिनियार बैबो इन्जिनियार बै गोमोआबो इन्जिनियार साथामबो इन्जिनियार दिनै फैबाय ओमफ्राय इन्जिनियारा खोनाबाय ओमफ्राय दा नोंसोरखौ बुंदों मा समबारावबो अफिस बन्द मंगलबाराव थांनानै गांसे लेखा गुफुराव लिरनानै सहि होनानै फै ओरै जादों मोजाङै खालामना हो बे जिनिसखौ बिदों दा नोंसोर थां बिनिफ्राय नोंनि 95 दिननि हाजिरा ओमफ्राय नोंनि बै रडआ गंब्रै बै आदिमेम अफिस दंना गैया दे अफिसाथ' दं जोंबा खौसे जानानै बुंहैदा आरोना सोरबा गिनानै फावसयो सासे सानैल' आवगायो माखासेया गियो बेखौ जों खयबो लेनसिना आंनि फिसालाया हाजिरा मावो सानसेबो थाया जों हिनजाव मानसि नांलायलायनानै सोलिदों आदै मिथिबाय आदै बेखौ नांलायदों जिखौ मिथिबाय गावबागावनि न'आव नांलायनांगौबो खोथा गैया नोंसोर डाइरेक्ट नांलायदों जाय मिस्ट्रिजों नांलायदों जों चेयारमेनजोंथ' मारै नांलायबावो जोंलाय मालाय फैया गायसनजेननायाव जों चेयारमेनखौ फनजों लिंहरदों नायफै माबायदि लुदों मिस्ट्रिफ्रा होनदों फैया मिस्ट्रिफोरजोंल' रायजायो ओमफ्राय फैया एसे मोजां लुजानो लुगैना जोंबो बुला माने मिस्ट्रिफोरनि ना सोरनि मिस्ट्रिनिबो दं बिसोरथ' फैया मिस्ट्रिया बुल मावदोंबा मिस्ट्रिफोराबो बुल आरो चेयारमेननिबो बुल दं अफिसनि माने जगाजग लाया आयेनाव जुदा जागोन दा डाइरेक्ट खिथाहरबाय चेयारमेननो ओमफ्राय जेबो नङा थांजोबबायमोन मा गोसो जानानै लुफैफिनखो चेयारमेना मा माने खोथायानो आरोना चेयारमेन गैलाथ' माने जाम्बि मानसि नालाय बाव एसे बुंफ्रांनाय जादों आं दे बैहाय दाना खोन्थागोला नों फसायिखौ दहायनि बादिबो खुसि बेनो हायाव माने मा होनोमोनलाय बेखौ बेनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंनाय जादों टाइपिं बेखौ होनाय जायाखै नालाय आं बेखौ फसायाव एसे फंनैसो बाथ्रा बुंनायाव सिबायफोर बिसोर एसे दुखु मोनदों आरो आंखौ मिस्ट्रिफ्रा औ मिस्ट्रिफोर माने बे जाय मानसि लाबोदों बे मानसिफ्रा आरो मेम्बारफ्रा एसे दुखु मोनदों आरो जोंखौ दे नों माखौ फसायाखै फंनैसो बाथ्रा बुंदोलाय होननानै बुंफैदों आंखौ बोराया एसे उखिलाव मोनसे मोननै खामानि फिसा फिसा हाग्रा एवनाय खामानि मावोमोन नालाय दा सिबाय ओंखाम जागासिनोमोन बे समावनो होनफैनाय जादों आरो नंगौखौ नंगौ आं थगाया जोनोम आं थगाया मालाबाबो बेनो आंजों समान जाबाय दा ओरैनो सायाव फज'ना गालांदों आं गैया होनखाबाय हाखौल' समान प्लेनल' खालायदों टाइपिं गैया समानल' बेनि सायावनो दा न'खौ लुनाय सोर लुदों नोंनो लुना लादों ना सोर आं लुवाखै माने जोंनियाव मा होनोमोनलाय बे माइनावा बे लादों आरो कन्ट्राक्टरनि बे चेयारमेन मिस्ट्रिखौ बे लाबोदों बिपुल चेयारमेना औ बिसोर लाबोदों आरो अबेबा थिथागुरिनि ना मा होनदोंथाय आंबो मोनथिया सिनायजोबा मानसिखौ फैसाखौ नों बख'योना सोरबा बख'यो न'आवनो बोराया बख'नानै बोराया हरजोब्बाय लांफैदों फैसाखौ बख'नो औ दा किस्ति मोननै हाबबाय किस्ति मोनसे दंबावो आरो ओमफ्राय जोंना बोराया मा खालायफ्रांखो मानिबायाव एसे 3000 बेसेबां होनदोंलाय 3500 बेबादिखौ बाहायनानै दंथ'यो आरो हरगोन बे हरनाया बेखौ बाहायफ्रांनाय जादों बेखौ हरफिननांबावो चेयारमेननो औ हरजोबनांगौ नों बाहायनाय फैसाखौ बाहायथ'दों हरनांगौ नंगौ न'नि फैसाखौ नों न'नि फैसा नङा हाबबाय नालाय बे न'आ ओमफ्राय किस्ति मोनथाम हाबो नालाय दा मोनसेयाव ओमफ्राय गाव एसे एनै हाजिरा मावनाय फैसाखौ सोदेरनानै हरसिगोन बोराया चेयारमेननि आखायाव हरसिगोन औ दा नोंनि न'आ किस्ति मोनसेल' जाखादों बेखौ लांजोब्बाय आंनिखौ लांनो हाथाराखै बै आदानखौ लांदों हा खोनाय दै लुनायनिखौ बे जखानि फैसाखौ चेयारमेननो होयाबा आंनि फैसायानो न'नि फैसा एकाउन्टाव हाबनाय नङा होननानै बिदि थाबाय थाग्रा बुंलांदों
मिस्ट्रिया थारमाने जि एकाउन्टआव माबा सोर थाबायो सोर बायदि बेहायनो हाबो नालाय बेखौनो माथो नोङो बुंबानो जायो जाहैबाय आदा बे जेखौ होनदों बे थारायफोरा खारन नोंनि न' लुनायनि सिमेन्टनि रडनि बालानि अन्थाइनि इटानि फैसाया जि एकाउन्टआव हाबदों नोंनि लेबारनि फैसायाबो बे एकाउन्टआव हाबनांगोन दा बेखायनो नोंहा एकाउन्ट दंखायो साला खाथियाव दंखायो आंथ' बे न'आव बायसान्स थाबाबो गिनांगोनसो सार गाहायावबो होनांगौ बेखौ बायदों मजबुतनि थाखाय मिस्ट्रियानोथ' मा लानानै सोरनि मा गियान लानानै बिदि माबा सार बिसोरो मिस्ट्रिफ्रा बैसोरनि अर्डार लानानै मावदों दा बे अर्डार